आर्या, आं सानो दा आं नोंनि आगाननि सोदोबखौबो सिनायनो हायो। नंगौ? अब्ला आंनो खोन्था, आं बेसे गोजानसिम गसंना दं? खालि 2 आगान, नाथाय आं मोनदांदों दि नोंनि गोसोआ आंनि जोबोद खाथियाव। नोंनि फोथायनायानो आंनि थाखाय देरसिन गोजोननाय। नों आंजों लोगोआव थायोब्ला आंनि खोमसियाबो खम मोनो। मानोना नों हारसिं नङा। जेब्लासिम आं बेयाव दं, नोंसोरनि मोनफ्रोमबो दुखुआ आंनिबो जागोन। नों अरायबो आंनि लोगोरि जानानै थागोन ना? जेब्लासिम आं हां लागोन, अब्लासिम आं नोंनि लोगोखौ नागारनाय नङा। आं मिथिया मानो, नाथाय नोंजों सम हगारनाय मोनफ्रोमबो आंनि बिखायाव जिरायो। माखासे सोमोन्दोफोरा समजों दाजानाय नङा, नाथाय सैथो मोन्दांथिजों। आर्या, नों जेब्लायबो आंनि बाथ्राखौ खोनासंदो। दिनै आं नोंनि सोमोन्दै माबा मोनसे मिथिनो लुबैदों। आंनि सोमोन्दै? आंनि सल'आ नोंनि बायदि जुनिया नङा। अब्लाबो आंनो खोन्था, नोंनि उन्दै बैसोआ माबायदिमोन? उन्दै समनिफ्रायनो आं सोलोंबोदों दि गोहोनि ओंथिया गुबुनखौ फेजेननाय नङा, नाथाय लोरबांखौ हेफाजाब होनाय। जानो हागौ, बेखायनो नोंहा नोंनि गोसोआव एसेबां अननाय दं। आरो नों आंखौ फोरोंबाय, गोब्राब समावबो माबोरै मिनिबाय थायो। आं आंनि मेगननि नुथायखौबो खोमाबाय। नाथाय नोंनि बिखायाव सोरां दाबो दं, आरो बेनो बयनिख्रुइबो बेसेन गोनांसिन। आर्या, आंनि मेगना माब्लाबाबो मोजां जायाब्ला, नों बेबायदिनो आंजों थाफागोन ना? आं नोंखौ नोंनि मेगननि नुथायनि थाखाय नङा, नोंनि बिखानि थाखाय मोजां मोनो। नों बुंनाय बे बाथ्राखौ आं जिउनि माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा। मृणालिनी, आं दिनै नोंनि थाखाय बिबार लाबोदों। आं आसा खालामो नों बेनि मोदोमफ्रुनायखौ मोजां मोनगोन। नों आंनो सानफ्रोमबो माबा मोनसे लाबोना होदो। मानो? जानो हागौ नोंनि मोखाङाव मिनिनायखौ नुनानै आं मोजां मोनो। आर्य, नों फैनायनि सिगां आं मोनदांदोंमोन आंनि जिउआव जेबो गैला। आरो दा? दा नोंनि आगाननि सोदोबखौ खोनानानै आंनि गोसोआ गावनो गाव खुसि जायो। मृणालिनी, जानो हागौ नों मिथिया, नोंनि सोदोबफोरा आंनि बिखायाव बेसेबां गोहोम खोख्लैयो। बिदिब्ला नोंनि बिखायावबो आंनि थाखाय माबा मोनसे जुनिया जायगा दं नामा? नों आंनि थाखाय ओरैबायदि जुनिया दि जानो हागौ आं बेखौ माब्लाबाबो सोदोबजों फोरमायनो हाया। अब्ला दिनैनिफ्राय आं नोंखौ आंनि लोगोल' नङा। बिदिब्ला नों आंखौ मा सानगोन? जायनि फैनायखौ आंनि गोसोआ सानफ्रोमबो नेनानै थायो। आर्या, आं गोजाननिफ्रायनो नोंनि आगानफोरनि सोदोबखौ सिनायदोंमोन। दा जाबायदि आंनि गाराङा नोंनिफ्राय जेबो दोनखोमानो हाया। आं नोंनाव माबा मोनसे सोंनो हागोन नामा? नों आंनो सैथोयै फिननाय होगोन ना? आं नोंनि सोंनायनि फिनखौ माब्लाबाबो नंखायजों होनो हानाय नङा।
आंनि मेगननि नुथाया माब्लाबाबो फैफिनाब्ला नों बेबायदिनो आंनि आखाइखौ हमगोन ना? आं नोंनि आखाइखौ नोंनि मेगननि थाखाय नङा, नोंनि बिखानि थाखाय हमदोंमोन। बिदिब्ला आं थारैनो नोंनि थाखाय एसेबां जुनिया नामा? नों आंनि थाखाय जुनियाल' नङा, नों आंनि सानफ्रोमबो फुंनि थाखाय मिजिं जाबाय। आर्या, आं गिदोंदि बे गोजोननायखौ आंनिफ्राय फिन लांफिनगोन। जेब्लासिम आं नोंजों दं, नों गावनि अननायखौ खोमानानै लानो गिनांगौ गैया। आर्या, नों बुङो नों सासे साधारन सान्थ्रि, नाथाय नोंनि सोदोबफोरा साधारन सान्थ्रिफोर बायदि नङा। जानो हागौ आं जिउनिफ्राय एसे बांसिन सोलोंबाय। नोंनि खुगायाव एरैबायदि फोथायनाय दं, जेरै नों सिगां बबेबा गिदिर महलाव थाखांबाय। साफ्रोमबो सुबुंहा जिउआव माबा मोनसे गुमुर थायो, जायखौ बियो थि सम फैजासिम दोनखोमानानै लाखियो। नोंबो आंनि सिगाङाव माबाफोर गुमुरखौ दोनखोमादों नामा? नंगौ, मोनसे गुमुर दं जायखौ आं खोन्थानो गियो। मानो? नों सानो नामा सैथोखौ मिथिखांनायनि उनाव आं नोंनिफ्राय गोजान जागोन? आं गिदोंदि सैथोआ जोंनि समायना सोमोन्दोखौ सोलायहोनो हागौ। आंनि थाखाय नों अरायबो आंनि खोमसियाव आंनि आखाइखौ हमथानानै थागोन। मृणालिनी, नोंनि फोथायनायानो आंनि थाखाय बुहुमनि देरसिन धोन। आर्या, बेफोर ड्रामफोरखौ मानो दामगासिनो दं? राजमहलनि बायजोआव मानो एसेबां दावराव-दावसि जादों? नुदोंदि सोरबा सुथुरफोरा चन्द्रपुरखौ गाग्लोबदों। गाग्लोबनाय? नाथाय जोंनि रौनियाफोराबो बहा दङ? बिसोरो सिमाखौ रैखा खालामनो थांगासिनो दं। जेबो गिनो नाङा। आं गावनि मेगनजों जेबो नुवाखै, नाथाय आं नोंनि खुगानिफ्राय बुंनो हायोदि खैफोदा गिदिर। आं नोंसोरखौ जेबो जानो होनाय नङा। आं नोंथांमोनजों दं। नाथाय नों हारसिंनो मा खालामनो हानो? नोंथाङा सासे रौनियासो। माब्लाबा माब्लाबा सासे रौनियाखौ गावनि आबुं गोहोखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे जाहोन नांगौ जायो। आर्या, नों आंखौ माबा मोनसे दोनखोमादों ना? बे समाव सोंथि सोंनायनि सम नङा। आं थांनांगोन। अब्ला नों थांनायनि सिगां आंनो मोनसे खोथा हो, थारैनो आंनि खाथियाव फैफिनगोन। आं समायखिरा लाबाय, मृणाली। जुदि आं आंनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनो गोनां जायो, अब्लाबो आं नोंनि खाथियाव फैफिनगोन। रौनिया, नों बेयाव मानो फैखो? बेयो मोनसे दावहाथिलि। थांफिन! बे फावसायनायनि सम नङा। जों दा उनफिननानै थांब्ला सुथुरफोरा राजमहलसिम सहैगोन। जोंनि रौनियाफोरा जोबोर इसेल' आरो सुथुरफोरनि अनजिमाया गोबां। रौनियाफोरनि अनजिमा नङा, बिसोरनि साहसानो दावहानि फिथाइखौ थि खालामो। नोंथांहा दावहानि सोलोआव माबोरै एसेबां रोंगौथि दं? आं गोबां दावहाफोर नुबाय। खालि आंनि सिनायथिनि बाथ्रा दासों। दे अब्ला जोंनो खोन्था, जों मा खालामनांगौ? बोरला गावग्राफोरखौ खरंनि गोजौ इन्जुरफोराव दैथायहर आरो गराय रौनियाफोरखौ उनथिंनिफ्राय गाग्लोबनो बिथोन हो। जुदि नोंथांनि सानथांखिया जाफुंसार जायोब्ला चन्द्रपुरखौ बासायनो हागोन।
बेयो चन्द्रपुरनि दावहाल' नङा, बै महलनि सिङाव सोरबा आंखौ नेगासिनो दं। सान्थ्रि, नों आंनि सिगाङाव हारसिंनो गसंनानै गावनि थैनायखौ लिंहरगासिनो दं। आं आंनि थैनायखौ गियाखै, नाथाय दाय गैयै सुबुंफोरखौ नाख्रेबग्रा सुबुंफोरखौ नुनानै आं सिरि थानो हाया। नों सान्दोंदि नोंनि मोनसे थुंग्रिया आंनि गासै रौनियाफोरखौ होबथानो हागोन? मोनसे थुंग्रिया गासै रौनियाफोरखौ होबथानो हाया, नाथाय सासे गोहोगोरा सुबुङा हाजार जन रौनियाफोरखौ थुलुंगाखां होनो हायो। नोंनि सोदोबफोरा थुंग्रिनिख्रुइबो गोरोंसिन, आरो दिनै नों सानैनिबो गोहोखौ मोनदांगोन। बिदिब्ला फै जों नायदिनि नोंनि साहसआ बेसेबां सैथो। बे दावहाया आंनि देरहानायनि थाखाय नङा, बेयो चन्द्रपुरनि रैखाथिनि थाखाय।